नोंथांमोना थामनेल नुनानै मिथिखाबाय बुजिखाबाय नङा होमबा जे दिनै मानि सोमोन्दै रायलायगोन स' गाइस दिनै फिन खेबसेबाव मोनसे भाइरेल भिडिअ लानानै जों फैलायबाय स' गाइस नोंथांमोना जे जुन्थु आं थामनेलाव होदों बेखौ नोंथांमोना फेसबुकाव नुदोंबो जानो हागौ मानो होनबा फेसबुकाव बहुत भाइरेल जाग्रोदों आंबो बेखौ फेसबुकनिफ्रायसो मोनदों जे बेयाव जुन्थु भाइरेल भिडिअ बेयाव खिथादों जे सासे सेंग्रानि आखु जेनेबा सासे सिख्लाखौ गोसथोसिगोन हाबा लासिगोन आरो हाबा जानानैबाबो आरो बेलेग सिख्लाजों रिलेशनाव थाफिनसिगोन आरो ना ओमफ्राय बिदिनो माखासे सिख्लाफोरखौ बिदि खामबाय बियो नोंथांमोना भिडिअ भाइरेल बेखौ नायबा मोजाङैनो मिथिगोन जे आसलथे मा खोथाया स' गिबियाव नोंथांमोना जुन्थु अडिअ भिडिअ भाइरेल जादों बेखौ नायग्रोदो ओमफ्राय जों रायलायगोन ओमफ्राय सानसेखालि बिदिनो थुरा ना मा होनोमोनथाय थुरायाव बिदिनो जों साब्रै जादों खोमा नोंनि हौवाजों आं ओमफ्राय प्रिया उदि थांदों आरोखि ओमफ्राय हिदिनखालि जेबो जायाखै जों ओरैनो फट' एरि लादों ओरैनो फैफिनदों ओमफ्राय बेनि उनाव ओमफ्राय बिदिनो लोंबाय माबाय ओमफ्राय आंनाबो एसे रिलेसनजों एसे दावराव जागासिनोमोन नालाय ओमफ्राय बिदिनो नांलाय हरबाय थायो आंना हौवाया ओमफ्राय नांलाय हरनायाव गारबायलै माबायलै होननानै बिदिनो थाबाय ओमफ्राय गारथारबाय ओमफ्राय बिदिनो थाबाय आरो साननैसो ओमफ्राय बेनि उनाव बिदिनो रज'आवबो थांबाय थायोना उदिजों हिन्जाव गैया मा गैया ओमफ्राय हिन्जावनिबो फन फैया हेला आं सानबाय सिंगेल माबा हाबा जायो ओरैनो सेंग्रा मार बिदि सानबाय आं ओमफ्राय बे टाइमाव ब्रेकआप जाबाय नालाय आंहाबो एसे बोरैबा जाबाय माने जायखौ बेखौनो लाग्रा बिदि माबा फिलिंस फैबाय आरोखि आंनाव ओमफ्राय बेयावनो बेहाबो होनबाय हिन्जाव गैया ओमफ्राय हिदिनखालि आं रजंजों थादोंमोन ना उदिनि उनाव हिदिनखालि आं उदिनाव सोंखादोंमोन आं रजंनाय हिन्जाव दंना गैया होननानै हिदिनखालि नोंबो फन हराखैमोन खोमा ब्लक खालामनानै लाजोबदोंबा आं बोरै हरनांगौ सोंदोंलै आं उदिनाव ओमफ्राय मैयाना दाख्लैसो मिन्थिदों आं नों होनहरदोंमोन ना उदितखौ नोंनो मिन्थियो माथो हिन्जाव गोनांखाखौ बिदि होननानै बुंदोंमोनलाय हिदिनखालिनिफ्रायनो उदितनाव थाङाखै आं ओमफ्राय बेजोंनो दङ दाबो नों रजंखौनो लानो सानदों ना माथो आगै ओमफ्राय आंनालाय आं मालायनि संसारखौ बोरै सिफायनांगौ फैलाय नों रजंमोननाव फैलाय दे रायज्लायफैलाय रजंआ सेलेक्ट खालामगोन नोंखौ लायोना आंखौ लायो मिथिबाय फैल' नोङो नोंखौल' नङा आगै बे गोदोनिफ्रायनो बेना हिनजावबो सिगाङावबो हिनजाव दंमोन बेनि उनाव आंखौ थगायनानै लाबाय बेनि उनाव थगायनानै लानानै ओमफ्राय बिराद मानसिजों आरो बेबायदि जायो नोंजोंल' जाया मिथिबाय बिराद हिनजावफोरनि लाइफ बरबाद बानायबाय मिथिबाय खोनादों आं लासैनो आंनि लोगोफ्रा खिथाहरदोंना सोरबा नोंथाङाथ' नुजोबखाबाय खोनाखाबाय नङा होमबा जे मा जामारजों खोथाया जे सासे सेंग्राया जेनेबा सासे सिख्लाखौ थगायना हाबा खामबाय हाबा खामनानैबो आरोबाव बेलेग सिख्लाखौ लाइन लाबावो मिथिबायना जुन्थु सिख्ला थगायना हाबा खामजादों थगायदों होनना मिथिनाबो बेजों संसारजों बेखौनो जथेस्थ' साननांगौ जेनेबा आंनि हिसाबै बे सेंग्राया जुन्थु आरो इमान हाबा जाखांनानैबो आरो मानो बेलेग सिख्लाजों लाइन लानांगौ नङा होमबा बेफोर मोजां नङा होमबा जे सानै सिख्ला नंखायनो इमान दुखु जादों बेस्रा गाबनानै नङा होमबा बेफोरखौ खामनो हामा जोंनि सिख्लाफोरखौ दुखु होनाया बिराद गाज्रि देगासिनो नङा होमबा स' गाइस दिनै भिडिअखौ आं जे एसेयावनो फोजोबसै आं जुन्थु बे सिख्ला सानैनि कनभारसेसन बेखौ खिथानो थाखाय नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयारल' खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो नङा होमबा आरो लोगोसे शेयार खाम ओरैबायदि शेयार खाम जाहाथे बे भिडिअआ सेंग्रानाव मोनहैथों आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दादा बाय गुड नाइट